खामानि मावनो ओंखारलायबाय लोगोफोर। माबानि बानलु सिब्रुनि मुसि खोंनो खुन्था जावैनि माबा हाखर जावैनि लोगोफोर, अननानै साबस्क्राइब खालामना होलै लोगोफोर, फल' खालामना हो, शेयार खालाम। नै मालाय बानलु गायनो गोजा गासिबो सेस। जों गायनो नागिरदों माने 4 बिगा बानलु सिब्र। खुन्था जावनो थांगासिनो नै, हाखर जावैगोन माने बैयाव मुसि खोंनो। दा बेलासियाव थाब हायोबा हासार सारना होनोसै। नै मालाय लाइआ जा सलिदखा लाइ, बियो कालार मोननै जाद दं, गोसोमबो दं गोथांबो दं। ओरैनो थास्लायस्लाय माने मावहैनोसै आरो, माने ओरैनो थाबाबो माने मोदोमफ्रा फिट जाया नालाय, ओंखायनो खामानि मावनांगौ, गोलोमदैफोर गगारहोनांगौ माने, होमबासो देहाफ्रा फ्रात फ्रित जायो। ओरैनो थायोबा अलसिया जालाङो लोगोफोर, ओंखायनो खामानिफोरखौ मावनांगौ आरो बडिफोरखौ फिट बानायनांगौ। मावग्रा मानसि नालाय जों थानो हाया माने लोगोफोर, नोगोद मावखायो आङो। बन सिननाय, औवा दाननाय, एभ्रिथिं माने मावो आरो एस टुटेल। नैबे जाबाय बानलुनि हासार, बेयाव सारजोबगोन माने नैबे दुब्लियाव, बेखौ बेयाव गायगोन आरो माने सारजोबगोन बेयाव माने। नैबे बानलुनि हासार होयो बानलु सिब्रुनि लोगोफोर। नाय दांगासिनो सासेया हायाव सारो बेखौ, बे जाहैबाय हासार माने बेखौ होबा माने जेबो बुस्थु नस्थ' खालामनो हाया आरो, गासिबो थैजोबो हानि माबाया सरसमा एम्फौ एनला गासिबो थैजोबो आरो बेखौ होबा। बिफांखौ नरम खालामनो हाया, थागर बानायो बियो बे हासारा। मानसिया जाबा थाब देरो, मानसिया जाबा लावगोनलै, खिन्थु बे जाबा लोगोफोर बुगोन आरो मोदोमा लोदो लोदो जागोन दानसै मानसिफ्राबो। थाब देरो। आंबा जानानै बांसिन उदै ओंखारदों। हासार बानलुआव सारो लोगोफोरखौ, बानलुनि सिगां माने गायनो नागिरबा सारग्रोनांगौ, नङाबा बानलु बिफाङा जाया, थाग्रा थाग्रा जाबाय माने बानलु बिफाङा, बियो जेबो बुस्थु माने अरनो हाया बानलु बिफांखौ। बेयाव सारजोबगोन दा नै बे गुवार फोथार, बेयाव ओरैबो बानलु गायदों नै सेस ओरैजाय ओइसिम 4 बिगा। दोनथ'नोसै लोगोफोर एसेयावनो। होगासिनो नै लोगोफोर हासार सारनाया, सारगासै सानै। नै आंबो मनाजों लाना सारदों नै लोगोफोर, सारगासिनो होगासिनो मालाय। अननानै फल' खालामना होदो लोगोफोर, साबस्क्राइब खालामना होदो प्लिज। लाइक शेयार खालामना हो, फल' खालाम प्लिज, साबस्क्राइब खालामना हो अननानै प्लिज।